आफाफोर गोदो गोदायनिफ्रायनो नांगोलाव होयै आं दाबो गस्लाबो गैया न' गंसे गैया आंना न'आनो प्लास्टिक जोबसो ओमफ्राय आंहा मावग्राबो गैबावा आं ओंखायनो होनो बाबाय गैयाथाय गैया एबार ट्रेक्टराव होगोन नामा ओरैबो होलांनांगौबा उन्दुनानै थागोन आं गिजोबनाय निर्बाचनाव फैगासिनो दङ आं जेबो निर्मल कुमार ब्रह्म जेबो मोनसिदों लाया दिनै भट होगोन जायखिया होलाबायनोसै सोरखौ देरहाजानो लुबैयो जों जेरावबो होआ जा ट्रेक्टरावसो होयो जोंनि बोरायखौ नांगालनि मानसिया आर्मि लानानै बुथारदों आंना बोराया दा गैला मादैनिफ्राय मिथिना लाबोगोन मादै माबोरै दं जोंहाबो बे मोजाङैनो दं जोंबो बे इउपिखौसो मोजां मोनखायो मानि थाखाय मोजां मोनो इउपिपिएल जोंबो नायो जेरावबो दा बेखौसो मोजां मोनखायो जों बावनो होखागोन दा जिहेतु नोंथां क'क्राझारनि ओरैनो सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो ओरैबो दाय जायो ओरैबो जायो बुंनो हाया सिडली विधानसभा उफ्रा बिसायख'थिखौ लानानै सिडली बियाबाव दायो गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौ जों नुदों गोबां सिडली बियाबनि रायजो राजाफ्रा गाव मोजां मोननाय दोलो बारस्लायनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों बे समाव आङो दङ नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे 12 नं चिरां दुवार सान्तिपुरनि मोनसे बाजाराव बे समावहाय आङो नैबेवहाय ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानो थाखाय बेवहाय आवगायबोदों बे समाव सान्तिपुर बाजाराव फालांगि खालामग्रा गलादार बिथांमोन आरो बेवहाय मैगं थाइगं बायनो फैनाय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लागोन जे बे फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा सोर बिजाथिखौ हास्थायो बिथांमोनखौ जोङो नैबे सान्तिपुर बाजाराव फैनाय रायजो राजानिफ्राय जोङो आबुङै मिथिनानै लागोन आदा माबोरै दं मोजाङैनो ना औ ओमफ्राय दा दखाना माबोरै सोलिदों नोंथांनिया दखानफ्राथ' दा हाल सालाथ' बिराद मोजाङै दङ दा बर्थमानथ' बाजारफ्रा बन्द'आनो जाया मोजाङै सोलिदों दा गोदोनि बिपिएफनि समावबाथ' बिदिनो सप्तायाव खननै खनथाम बिदि जायो बिपिएफनि समाव गाज्रि सोलियोमोन नामा गोदो बिपिएफनि समावथ' बिदिनो दखान बाजारफ्रा माजे बन्द' हरताल बिदिनो बायदिसिना मानिबा बन्द' जायो राजनितिनि खोथा जाहैबाय बेफोरखौ जोंथ' बुंनो हाया दाथ' बर्थमान दा इउपिपिएलनि बथ'राव दा बन्द'आनो गैया सान्ति गोजा बयबो असान्तिथ' गैया दा जेरावखि थां हान्था मेला थांलाय फैलाय हाजोबो जों दा बिन्दास दा बेखिनि आरोखि आं बुङो दा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बिपिएफ दोलोनिफ्राय सुद्द बसुमतारी बिथां आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय निर्मल कुमार ब्रह्म कंग्रेस दोलोनिफ्राय सन्जिब वारि बिथांखौ बिजाथि महरै फोसावनानै होबाय बेफोरनि नांथाब नाजागासिनो दं देरहानो थाखाय बेफोरनि राजनितियावथ' जोंथ' बुंनोनो हाया बारनि खोथाथ' बे बुस्थुखौ जोंथ' रावखौबो ना होननो हाया जों दा बे देरहागोन ना बे देरहागोन जों बेफोरखौ जों बुंनो हाया आरोखि जों दा बेफोरखौ जों मा बुंनो दा जोंनि सायावथ' जों दा बर्थमान साननाय बादिबा जों दा इउपिपिएलआ एसे सान्ति सौहैफैदों आरोखि जों दा बेखिनिखौ आं बुंनानै दोनथ'नाय जागोन आरोखि मादैमोना बे समावहाय गोबां बायदि मुवाफोरखौ फाननायखौ जों नुनो मोन्दों माबोरै दं मादै माबोरै दं मादै मोजाङैनो दं बिदिनो जों फाननानै जायो मोजाङैनो दं जेब्लायबो उफ्रा बिसायख'थिया फैगासिनो दं 13 नभेम्बर खालि बिसायख'थि जागोन सोर दोलोखौ देरहाजानो लुबैयो मादै जों जेरावबो होआ जा ट्रेक्टरावसो होयो जोंनि बोरायखौ नांगालनि मानसिया आर्मि लानानै बुथारदों आंना बोराया दा गैला ओंखायनो थैलाय उजिलाय जों नांगालावबो हरहोआ बहानि मादै आं मोजा बस्तिनि इउपिपिएल सोरखारा मोजां मावदों नोंथां मोजां मावदों बेयाव बिथाङा फोरमायबाय बियो ट्रेक्टर सबियाव बिथाङा भट होगोन आरो नैबे मादैनिफ्राय मिथिना लाबोगोन मादै माबोरै दं जोंहाबो बे मोजाङैनो दं जोंबो बे इउपिखौसो मोजां मोनखायो मानि थाखाय मोजां मोनो इउपिपिएल दोलोखौ जोंबो नायो जेरावबो दा बेखौसो मोजां मोनखायो जों बावनो होखागोन आगोलनि बोथोराव माबायदिमोन आगोल मोजां नङामोन जों दा इउपिखौ मोजां मोनो बहानि बे जों मोजा बस्तिनि माइ खामला हानाय माने बिसोरो होसोयोमोन जोंखौ नांगाला ओंखायनो जों गाज्रि मोननानै दं दा ओंखायनो बिसोरनि सावगारियाव जों थैब्लाबो भट होनो हाया गैला दै इउपिपिएल दोलोखौ भट होगोन मादै बिथांमोना आरो नैबे आनैनिफ्राय जोङो आरो फंसे बाथ्रा मिथिना लाबोगोन आनै माबोरै दं मोजाङै दं उफ्रा बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो जोंहा ट्रेक्टरावसो होखायो ट्रेक्टराव ना औ ट्रेक्टरखौसो मोजां मोनो ट्रेक्टरखौ मोजां मोनो बहानिफ्राय फैदों आनै ना गामिया मोजा बस्ति बिथाङाबो ट्रेक्टरनि सबियाव भट होगोन होननानै फोरमायबाय नैबे आनैनिफ्राय मोनथिनो नाजाबावगोन आनै आंथ' मा होननो रोंबावनो आफाफोर गोदो गोदायनिफ्रायनो
नांगोलाव होयै होयै आं दाबो गस्लाबो गैया न' गंसे गैया आंना न'आनो प्लास्टिक जोबसो ओमफ्राय आंहा मावग्राबो गैबावा आं ओंखायनो होनो बाबाय गैयाथाय गैया एबार ट्रेक्टराव होगोन नामा ओरैबो होलां ओरैबो होलांनांगौबा उन्दुनानै थागोन आं गिजोबनाय आं बिदियावनो दुखु मोननानै थाबाय फिसाफ्राबो मावनो रोङा ओरैनो गोजान गोजान खारबाय बायनानै मावहैयो दा आं मानो एमाव देनानै जानांगौ आं दुखु नांनायनि आं जेबो होनो रोङा दा गोबां दुखुआव दङ बिथाङा गोबां सम नांगोल सोरखारखौ सापर्ट होखांनायनि उनाव बिथाङा जेबो मोनैनि थाखाय बिथाङा दुखुआव दङ नैबे समावहाय आङो बे समावहाय आङो नैबे मादैनिफ्राय मिथिनानै लागोन आन्टी केनेको আছে केनेको আছে तामुल गायाखै बिथाङा गय जानानै फैदों नैबे समाव बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजागोन दादा खबर सबर केनेको আছে আপনার আছো আৰু কোনো ৰকম চলি আছো কষ্ট দোকান কেনেকুৱা চলি আছে দোকান মন নহয় না বেলেগৰ দোকান বহি আছো নিৰ্বাচন আহি আছে 13 নৱেম্বৰত এটো হৈ যাব হ'ব ঠিক আছে কাক ভোট দিব বুলি ভাবো বিপিও আছো বিপদতে আছো বিপিএফত আছো হয় ঠিক আছে बिथाङा बिपिएफआव दङ नैबे आबैनिफ्राय मिथिनो लागोन आबै माबोरै दं आबै मोजां मोजां बिसायख'थिया नैबे 13 नभेम्बर खालि खुंफुंजानो थांगासिनो दं उफ्रा बिसायख'थिया मोनथिना मिथिया नोंलाय बिसायख'थि जागोन होननानै आबै मिथिबाय सोर दोलोखौ देरहाजानो लुबैयो सोर देरहायो जोंलाय माथो मिथिनो सोरखौ सापर्ट होगोन बे ट्रेक्टरानो जाहैबाय ट्रेक्टरानो ना मानो होयो ट्रेक्टरनिलाय भटखौ होबाय न' बांफोरखौनो मोना हनै जों गोदोनिफ्रायनो जेबो मोनबाखसै होबाबो ओमफ्राय दा होबाय जों दा उरुना दै मोनजाबाय मा मोनजाबाय गभर्नमेन्टनि फैसाखौ जों मोनफेराखै गोदो गाननाय जोमनायबो मोनफेराखै इउपिपिएल सरकार फैनानै मोनबाय नामा औ मोनबाय ओमफ्रायसो आबैया गावनि साननायखौ फोरमायबाय इउपिपिएल दोलोनो बिथाङा भट होगोन आगोलनि समाव बिथाङा जि नांगोल सरकार समाव बा बिथाङा नांगौफोरखौ मोनाखैमोन न' बां मोनाखैमोन दा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार जाखांनायनि उनाव बायदि बायदि आसनिफोरखौ अरुणोदय स्किम बायदि बायदि आसनिफोरखौ मोनबाय होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों आनै माबोरै दं नोंथाङा गरिब नालाय मोजाङैनो दं बहानिफ्राय फैदों क'क्राझार सिडलि उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानो नैबे 13 नभेम्बराव खुंफुंजागोन सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो नोंथाङा दा जिहेतु नोंथाङा क'क्राझारनि ओरैनो सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो ओरैबो दाय जायो ओरैबो जायो बुंनो हाया आनै माबोरै दं नोंथाङा गरिब नालाय मोजाङैनो दं बहानिफ्राय फैदों क'क्राझार सिडलि उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानो नैबे 13 नभेम्बराव खुंफुंजागोन सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो नोंथाङा दा जिहेतु नोंथाङा क'क्राझारनि ओरैनो सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो ओरैबो दाय जायो ओरैबो जायो बुंनो हाया দাদা ক'ৰ পৰা আহিছে আপুনি বাসুগাঁও নিৰ্বাচন আহি আছে 13 নৱেম্বৰত এইটো ইলেকশ্যন হ'ব আচ্ছা কি ক'ব মানে ঈশ্বৰ যাৰ দিব লাগে দিম কাক ভোট দিব নহয় এইটো ক'বতো নাযায় না ঈশ্বৰৰ ওপৰত ভৰসা কৰি দিম আৰু কাক পৰিৱেশ কেনেকুৱা আছে এতিয়া ভালে আছে কোনো বেয়া নাই আগত কেনেকুৱা আছে আগতকৈ অনেক ভাল আছে এতিয়া बे समावहाय आङो नैबे आनैनिफ्राय आरो मिथिनो नाजागोन आनै माबोरै दं बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव दखाना माबोरै सोलिदों दखानाथ' बिदिनो मा होनबावनो उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानो गेजेराव गोबां सान गैलिया सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो जोंना प्रमद बर' सारा देरहानांगौ जोंना प्रमद बर'आनो मानो देरहाजानो लुबैयो प्रमद सार बियो जोंनो अनसुंथाइ होदों अनेक होदों अरुणोदय होदों जोंनो आरो बिनिफ्राय दाउ लानो हरदों अमा हरदों बोरमा हरदों जोंनो खुन्दुं हरदों जोङो दा बेखौ मोननानै दङ नालाय जोङो बेखायनो बे सारखौनो नांगौ जोंनो बिपिएफ सरकारा 17 बोसोर सरकार सालायलांबाय जेबो मोनाखैमोन नामा मोननायाथ' आं मालाय मोनदोंबाबो नंगौ आं मोनाखै माबाखौबो मा होनो जब कार्डबो बख'फेरनो मोनाखै आं खुन्दुं मुथासेबो मोनफेराखै नंगौमोन आं मोनाखै आं दा जब कार्डबो बख'नो मोनो आरो अरुणोदयखौ मोनथ'वाखै मोनगोन
मोनगासिनो मोननांगौखौ मोनदों बहानिफ्राय फैदों जोङो गुरुबासानिफ्राय फैदों आनैनिफ्राय मिथिनो हागोन बहानिफ्राय फैदों जोंना गुरुबासा जोंना हाग्रामाया देरहानांगौ बेनो देरहानांगौ आदसा बिथाङा फोरमायबाय हाग्रामा बिथांखौ देरहागोन बा BPF दोलोखौ देरहागोन सुद्द बसुमतारी बिथांनो भट होगोन होननानै फोरमायदों माबाखौ UPPLखौ बेसे गोबावनिफ्राय UPPL सोरखारखौ सापर्ट होदों आङो र' आंनाव कार्ड दङमोन नैबेनिफ्राय दङ कार्डआ दङ नोंनाव कार्ड दं आदैया UPPLनि मानसि कार्ड दङ आं UPPLखौनो मोजां मोनो UPPLखौनो मोजां मोनो ना बे निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहाजानो लुबैयो बिथाङा फोरमायबाय बिथाङा UPPLनि मानसि आरो UPPLनि जे कार्ड बिथाङा गावनि मनायाव दङ बिथाङा बेखौबो देखायबाय आरो बियो निर्मल कुमार ब्रह्म UPPL दोलोनि जे बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ बियो देरहाजानो लुबैयो দাদা ক'ৰ পৰা আহিছে আপুনি মই দেওচিৰিৰ পৰা আহিছোঁ নিৰ্বাচন আহি আছে 13 তাৰিখত ইলেকশ্যন হ'ব কাক ভোট দিব বুলি ভাবো আপুনি এতিয়াতো আমাৰ ৰানিং চৰকাৰ আছে সেইটো দিব লাগে ৰানিং চৰকাৰ কি নাম এইটো UPPL UPPLৰ কেণ্ডিডেটটো আপুনি চিনি পায় ন চিনি পাওঁ নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম BPFৰ কি কাৰণে ভোট নিদিয়ে আপুনি আৰু এইটোৰ আৰু কি কৰিব এতিয়া হাৰা হেৰি হৈ আছে আৰু পিছত আৰু দিগদাৰ হৈ যাব বহুতখিনি কামবিলাক আছে সিহঁতে পিছপৰ থাকিব পাৰিব এতিয়া আগুৱাই আছে এতিয়া এইটো যদি এইটো UPPLক চৰকাৰক যদি দিয়া নহয় তেতিয়া আমি হাৰ খাব লাগে পিছত আৰু পিছুৱাই থাকিম কি কাম কৰিব আপুনি গলাদাৰ বিগমাজों जोङो सावरायनो नाजागोन आरो बिथांनि गोसोनि बाथ्रा मिथिनो नाजागोन दादा খবৰ কেনেকুৱা আছে আপোনাৰ ভাল আছে দোকান কেনেকুৱা চলি আছে আপোনাৰ চলি আছে ভালে চলি আছে চলা নাই নিৰ্বাচন আহি আছে দাদা কাক ভোট নিৰ্বাচনটো আহিছে ভোট এতিয়া যোনে ভাল কৰিব তাকে দিব লাগিব উপায়টো নাই আৰু কোনে ভাল কাম কৰি আছে আপোনাৰ কৰি আছে আগৰ পৰা এতিয়া ভালেই হৈছে আগতো মাৰ্কেট গণ্ডগোল আছিল বন্ধ আছিল এতিয়াতো নাই চব শান্তি আছে আগৰ চৰকাৰ মানে আগত যিবিলাক আছিল আগত গণ্ডগোল হৈ আছিল এতিয়া ঠিকেই আছে গণ্ডগোল নাই বিজেপি অহাৰ পাছত ভালেই হৈছে UPPL চৰকাৰ হ'ব আমি কিয় নিদিম UPPL চৰকাৰ থাকিব বিজেপি মানে UPPLটো হ'ল UPPL চৰকাৰ निर्मल कुमार भट ठीक আছে बिथाङा दायो फोरमायबाय गावनि साननायखौ बिथाङा एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ भट होनानै देरहासार खालामगोननि बाथ्रा फोरमायदों जोङो बर' हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि बिथांमोनाव जोङो सोंनो नाजागोन आरो मोनथिनो नाजागोन जे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि जे बिसायख'थियाव बिथांमोना सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो जोङो बे समाव मिथिनो नाजागोन কেনেকুৱা আছে শান্তি শান্তি ভালে আছে শান্তি ভালে আছে শান্তি ভালেই আছে আগৰ দিনত কেনেকুৱা আছিল আগৰ দিনে পৰা বৰ্তমান ইয়াতে ভালো আছে বৰ্তমান দোকান কেনেকুৱা চলি আছে দোকান তো খুব খারাপ চলি আছে বর্তমান লকডাউনের পিছৰ পৰা খুব খারাপ চলি আছে পয়সা নাই বিজনেস কোনো বাদে এই যে বাজারের দিন বহি আছো পরপরাই এনেকুৱাই কিন্তু এনে শান্তি আছে বর্তমান কাক ভোট দিব বুলি ভাবো আমি মোৰ ভোট নাই মোৰ বৰপেটা ৰোডের মানুহ ঠিক আছে ইয়াত আমাৰ ভোট নাই আমাৰ হ'ল বৰপেটা ৰোডৰ ভোট আমি নন বিটিএডিট আচ্ছা বুজিছে ইয়াতে মোটামুটি 15 বছৰ 18 বছৰ মান হ'ল মোৰ পৰিবেশ কেনেকুৱা আছে এতিয়া পৰিবেশটো ভাল বিটিআৰ আগত কেনেকুৱা আছিল বুলি ভাবো আগততো অলপ বেয়া আছিল কিন্তু এতিয়া ভাল হৈছে এতিয়া মানে সব ঘূৰি ফিৰি সব আৰাম আছে কোনো অসুবিধা নহয় ৰাতি কয়টা বজালৈকে দোকান থাকে দোকানটো আমাৰ ইয়াত মানে মানুহ নাথাকে না মোটামুটি 6:30 6টা এনেকুৱা বন্ধ হৈ যায় মানুহ নাথাকে না ইয়াত মানে মানুহবিলাক দূৰৰ লোকাল মানুহ হ'লে থাকে কিন্তু দূৰৰ মানুহ তো 6টা বাজিলে গুচি যায় কিন্তু এনে শান্তিত ভাল आरो गुबुन मोनसे गलायाव आङो दंफैयो बे समाव आङो मोनथिनो नाजाबावगोन उफ्रा बिसायख'थियाव बिथाङा सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो बे समाव आं नै बिथांनि गला नैबे दखान सिङाव हाबफैबाय दादा केनेকুৱা আছে ভালে আছো দোকান কেনেকুৱা চলি আছে দোকানবিলাকো ভালে চলি আছে সময়টোহে আজি কি বলে बे समाव आं नै बिथांनि गला नैबे दखान सिङाव हाबफैबाय दादा केनेকুৱা আছে
ভালে আছোঁ দোকান কেনেকুৱা চলি আছে দোকানবিলাকো ভালে ভালে চলি আছে সময়টোহে আজি কি বোলে হাটৰ দিন শনিবাৰ এইটো কাৰণে অকণমান আমাকো অসুবিধা হৈ যায় দেখক এইটো কাৰণে বেছি ক'ব নোৱাৰিও আজি হাটৰ কাৰণে মানে দোকান ভিৰ হৈ যায় কোনোবা এইটো কাৰণে এতিয়া মই ইমান ক'ব নোৱাৰোঁ হা ভালে ভালে আছে ভালে চলি আছে এটা নিৰ্বাচন আহি আছে নিৰ্বাচনটো আহে যায় এইটো সদায় আহি থাকে গৈ থাকে আমিও দি থাকোঁ ভালে ভালে হৈ যাওক সকলোৰে ভালে কিবা হৈ যাওক এনেকৈ শান্তি পৰিস্থিতি চলি থাকক সেইটোৱে আৰু কি হ'ব ইণ্ডিয়া চৰকাৰ কেনেকুৱা চলি আছে কিন্তু এনেকুৱা ইণ্ডিয়া চৰকাৰো ভালেই চলি আছে এইটো যেনেকৈ দেখি আছোঁ ভালে কিবা হৈ আছে অকণমান আমাক ৰাস্তা ঘাট অকণমান বেয়া এইটো আচল আমাৰ প্ৰব্লেমটো ৰাস্তা ঘাট এইটো কিন্তু বহুত বেয়া দেই ৰাস্তা ঘাটৰ কাৰণে বহুত কিবা হৈ আছে আমাক দেখক অসুবিধা ৰাজ্যবিলাকক অসুবিধা হৈ আছে সেইটো অকণমান আপোনালোকে ছল্ভ কৰি দিয়ক আপোনালোকে মিডিয়া অকণমান ফ'ৰ্চ কৰিব লাগিব দেখক সেইটো হ'লে আপোনালোকে কৰিবই লাগিব সেইটোৱে আৰু কি ক'ম হা পৰিৱেশ ঠিকে আছে পৰিৱেশ ভালে আছে বৰ্তমান বঢ়িয়া আছে চলি আছে ভালকৈ চলি আছে ঠিক আছে আজি बिथाङाबो गावनि साननायखौ फोरमायबाय परिबेसा शान्ति दखान मोजाङै सोलिदों होननानै बिथाङा फोरमायबाय आरो गुबुन गलादार बिथांमोननिफ्राय आङो मोनथिनो नाजाबावगोन आरो बेयाव फैनाय रायजो राजाफोरनिफ्राय आङो माखासे बाथ्राफोरखौ मोनथिनानै लागोन आदा निर्बाचना खाथियाव फैगासिनो बिसायख'थिया उफ्रा बिसायख'थिया सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो नोंथाङा आंथ' माथो होनबावनो निर्मल कुमार ब्रह्मनि सायाव आं सोनारनानै दङ मानि थाखाय सोनारनानै दं नोंथाङा मानि दिनैसो आङो फुराना मा बुङो जेन'बा आं भट होनो मोनजेननायनिफ्रायनो आङो बै समनिफ्रायनो आङो माने मा होनो बेहाय एगेन्स्टआव दंखायोमोन आरोखि दिनैसिम आं मोजां सापर्टआव दङ बै ट्रेक्टराव शान्ति गैला बायदिसिना गैला दखान गलादारफ्रा बेबायदि मोजां सुबिदा गैला फाननो हाला बायदि बायदि बुङो खोथाफोरखौ जोंथ' मा होनो बे दखान फाननाय बायनायखौलाय जोंथ' अट'मेटिकलि जोङो बायनानै जाग्रा सानफ्रामबो नै दिनै माबा लादों आङो फान्थाव फुलि बायगन नानान्था एसे एनै लादों खिन्थु गोबांखिनि बहाथो फाननो हासोनांगौ जाखो बयनिबो मार्केट एखे समानथ' जाजोबा नों सोरबा सासेयाबो लाबाय बैनाव बै सासेयाबो बैनाव लाबाय गासिबो मालाथि गासिबो सेल जाजोबनांगौ बेथ' नङाना बहानिफ्राय फैदों आं खुंग्रिंनि औ दे मादैनिफ्राय मिथिगोन मादै निर्बाचनाव फैगासिनो दङ आं जेबो निर्मल कुमार ब्रह्म जेबो मोनथिनो मोनलाङा आं जेबो बुंनो मोनलाङा माबोरै दं नोंथाङा खबराथ' थिगैनो दङ दंनायालाय मा लांफैदों बाजारावथ' ओरैनो माने न'खर संसार जानाय हिसाबै बायदिसिना नांगौ जाहैबाय खरसा सिडली उफ्रा बिसायख'थिया फैगौ 13 नभेम्बर खालि खुंजानो थांगासिनो दङ सोर बिजाथि बा बबे दोलोखौ नोंथाङा देरहाजानो लुबैयो दोलोआथ' आंथ' मा होनबावनो माने बुंनायाथ' बयबो बुङो माने बिपिएफआबो बुङो माने देरहानाया जों खाथां माने इउपिपिएलआबो बुङो देरहानाया जों खाथां नोंथांनि मोनदांथियाव माबायदि मोनदांथियावथ' आङो समान समानखौनो बायदि नुदों माने आंनि माबायाव माने बांद्राय मा मोनाखै आङो आं नुनायाव एसे समान समान नुदों आरो नहीं था अभी मतलब नया पार्टी डबल पी का तरफ से कलेक्शन कर रहे हैं हमारे बाजार कमेटी का तो निर्वाचन आ रहा है 13 तारीख में इलेक्शन होगा हाँ जरूर इसके लिए कौन सा पार्टी को सपोर्ट देगा हम तो अभी जिस पार्टी का अच्छा होगा डबल पी का है हम वहीं पे दे देंगे डबल पी का मतलब यूपीपीएल अभी है आगे उसका भी बढ़ाना है पुराना पार्टी बढ़ के आया अब नया पार्टी को भी आगे बढ़ा के दिखाएंगे तो बढ़ के क्या करने वाले हैं वो सारे लोग जानेंगे बीपीएफ को क्यों वोट नहीं देगा नहीं वोट नहीं दिया नहीं ऐसी बात नहीं है अब देखो जैसे पहले गिर गया सरकार तो फिर जिसके पास सरकार दे रहा है उनके पास जाना चाहिए ना आगे जब सरकार आएंगे फिर देखा जाएंगे उसके पास भी कहाँ से आए हम यहीं का है लोकल आदमी मगर मैं इधर इतना दिन नहीं रहता हूँ मैं बाहर रहता हूँ इसीलिए मेरे को हिंदी पता है इतना यहाँ का भाषा इतना नहीं पता है थैंक यू बिथाङा फोरमायबाय बिथाङा इउपिपिएल दोलोनि जे बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ अर्थात इउपिपिएल दोलोनो भट होगोन होननानै फोरमायदों बे समाव आङो नैबे मादैनिफ्राय मिथिनो लागोन मादै बहानिफ्राय फैदों सिमला बागान बिसायख'थि जानो थांगासिनो दं मिथियोना मिथिया मादै मिथिला बायालै 13 तारिखआव जागोन बिसायख'थिया मिथियोना मिथियो सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैदों जोंना जायखिजाया जेनेरेलसो जानला मोनलासो जाबाय सोरखौ देरहाजानो लुबैयो
सोरखौ मोजां मोनो गासैबो एखे फोरमायबाय बिथाङा बेयो गेजेरनि मानसि होननानै फोरमायदों सोर बिजाथिखौ देरहागोन सोर बिजाथिया जेनगोन बिनि जेबो बाथ्रा फोरमायाखै आरो बे समाव आङो नैबे आनैनिफ्राय मिथिनो लाबोगोन आनै बहानिफ्राय फैदों आङो बे माबानिफ्राय लालिगुरिनिफ्राय आं मुलि लांफैदों बिसायख'थि जानो थांगासिनो दं 13 नभेम्बर खालि सोर बिजाथिखौ देरहाजानो लुबैयो औ दे होफैगोन सोरनो भट होगोन जोङो जोंथ' बे माबायावनो होयो आरो फेरेंगानावहाय पिपिएल दं कंग्रेस दं सोरनो होगोन जों बे माबायावसो होयो मा होनो इउपिपिएलआव जोङो दासान्दि बेनो सोलिगासिनो दं आरो मानो होयो इउपिपिएलआव इउपिपिएलआव बिदिनो बे जोंनि हादाननि थाखाय जोंखौहाय नायगासिनो दं नालाय बेनिखायनो जों बेनो होयो आरो बिथाङा फोरमायबाय इउपिपिएलनो भट होगोन आरो बे समाव आंनो फंनैसो बाथ्रा मिथिनानै लाबावगोन नैबे आनैनिफ्राय आनै मा लांफैदों बेदरसो लायदां थांखौ बिसायख'थि जानो थांगासिनो दं मिथियोना मिथिया आनै मिथियो सोर बिजाथिनो भट होगोन जायखिया होलाबायनोसै सोरखौ देरहाजानो लुबैयो बे समाव जोङो नैबे सान्तिपुर बाजारनि गलादार आरो बेयाव बाजार खालामनो फैनाय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो बाथ्राखौ मिथिनो मोनबाय जे बिथांमोना गोबाङानो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होगोन आरो नांगोल दोलोखौ सापर्ट होगोन बेबायदि बाथ्रा फोरमायदों बे समाव जोङो दिनैनि बे ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानाय हाबाफारिखौ बे समावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों